नंस्टं टु वारिसरा टु गुवाहाटी जालुकबारि ब्रिज English yang tuh. Ini ya, slow. Mayo? Simang Raijau. फैनायाबो सिमां रायजोआव फैखादों नोङो? Unexpected view नुनो मोनबाय आरो ना जिबनाव फार्स्ट टाइम मानसियानो गिलिद्राय बेफोरखौन बुस्थुआ बहा दंफै जोङो दुखुसो मोनजोब्बाय आंथ' थैगोन नामा मिथिला आं मोनहैगोन ना मोनहैला नोंसोरनो भिडिअखौ खिन्थिनो हागोन ना हाला मिथिला ओमफ्राय माने माबा मोनसे गिनाय सानोबाथाय माने सब जायगाखौनो मोदाय दावराय सब गिखांजोबो आरो ना हे प्रभु बसाले रे बाबा मायाव दङ बोरैबा मोनजोब्बाय गोसोआ गुड मर्निं लोगोफोर जोंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लालायबाय ना माथारना बरायलायबाय लोगोफोर सरनाया ससानो गैला नै मैया पुलिसा रायनानै नै बेबायदि जाबाय दं गोसोआ नै जायगायावनो नै लोगोफोर नै इ जायगायावनो पुलिसा इ जायगायावनो जोङो नंस्टन होननाय जायगायाव दङ ओमफ्राय दायो जोङो वारिसरायाव थांगोन आरो ना हमस्टेया नै हमस्टेयाव थादों जोङो ओमफ्राय बाइकआबो सब रेडि जाबाय पेकिं खालामखांबाय नै लामा सामायाव जाहाथे एख' जाया जै बिश्वकर्मानि दा जोङो थांगोन वारिसरा फारसे इनिफ्राय मथा-मथि 170 किल'मिटार दं लामायाबो माबायदि एख' आइडिया गैया दा जोङो ओंखायनोथ' थाङासै जोङो मथा-मथि जोङो सेरापुन्जिनिफ्राय इयालागै 120सो आवगायना थाफैदो आरो माने मोनसे जायगायाव थांनानै ओमफ्राय इयालागै 120 आलागै आवगायना फैबाय जेसेबां हायो माने सलायनाय ओमफ्राय दा जोङो गस्ला गांनै जेकेट गांनै लंपेन्ट गांनै गानखाबाय जाहाथे गोजाङै बायदि दा जोङो आवगायलांबाय थानोसै नोंथांमोनखौ लामायाव मायबा मोनसे जुदि एक्टिभिटि नुयोबाथाय खोन्थालांबाय थानोसै ना माथारना चिल्लौ बाप ताप्लि माखा साबोजोब्बाय एनेखहा डेन्जार लामा माने लामाया डेन्जारसिन आरो ओरै ओइ साला थरायनिफ्राय नै दुरबल जाबोजोब्बाय मानसिया लामाया बाराद्राय खायथा खुयथा नालाय दिनै गोबादो मानसिया हो हाला ओमफ्राय दा नै जोङो माबायो जारु बिफांनि बागान इयो नै जारु बिफाङा नै माबायदि आंबो नुफेराखैमोन नै बिदिनो जारु बानायो आरो नै नुफेराखैमोन आङो फोरना जारु नांगौबा इनिफ्राय लाना थांनो हागोन खाथाबनानै सेफायनानै सिटारखौ मारिखौबो दा दंबावो मथा-मथि 100 किल'मिटार दंबावो बारा गैला दा जों जेसेखिनि फैदो इखिनि फैबानो मोनहैसिगोन कन्ट्रल खालामथारदो इखिनिखौ थांनानै उन्दुना थाहैनो हागोन दे मिथिबाय थांनानै उन्दुना थाहैनो हागोन एख' नङा आरामनो लाखै थांबाय थानोसै बारा गोसाबो फैयाखै लाखैनो फैदो थाबनो मोनफैनायालाय गुवाहाटियाव ओरै ओंखारलांखानोसै इखैजा ओरै ओंखारलांखानोसै ओमफ्राय गुवाहाटिया मिथिबाय दा जोङो थांबाय थालायनोसै गोजानथारलै रोमैसो बहा दंफैयो नोंलाय बहा दंफैयो नोङो इनिफ्राय ओरै फैनायाव 70 किल'मिटार एख' टाउन गैया एख' माबा इदिनो माबा गैया माने मा होनगोन इखो न' गैया 70 किल'मिटार लोगोफोर नै ओमफ्राय नै इखिनि किल'मिटार दंबावो नै इखिनि किल'मिटार दंबावो जों मथा-मथि 12तासोआव मोनहैगोन आरो इखिनिखौ लाखै थांबाय थानोसै थरनाया माने खायथा खुथाया अभारद्राय खायथाबाथाय उन्दुनोसो ओंखारलाङो अभारद्राय खायथायाव ओरै गिदिंबाथाय उन्दुनोसो ओंखारलाङो मानसियानो माबा बोरैबासो खायथा खुथासो खालामबाय दं माबाखौ फुङावनो नोङो ओंखाम जाखांनानै हासुमला गरसे जाना होदो मिथिबाय इयाव उदै गुदुङा मा जागोन दिनै जानाङा होननानै बुंबाय ओरै लखबलायनो ओरैसो जाना खोथैबाय आंनो उदैया गुदुंजोबगोन बाबु मा भाबिदों नोंलाय ओमफ्राय नै ससेयाव आर्मि चेक पइन्ट दङ मानि चेक पइन्ट बाहायखौ पात्ता गैया आं लाखिखाया नालाय जोंनाल' होबोदो लोगोफोर 50 किल'मिटार आन्दायनानै नै दासो मोनफैबाय 4 किल'मिटार आं नोंसोरनो फैनायाव लामाखौ खोन्थानो हायाखै खिन्थु आं थांफिननायाव नोंसोरनो खोन्थाफिनथारगोन लामाखौ माबायदि लामा भगबान सोरबा बायदिबा गिनानै फैनाय नङा मिथिगोना थरनाया हालोदानो हामला नै गैला दा मथा-मथि 4 किल'मिटार दंबावो नै बाप्पा दासो बर्ड नुफैनानै खान्थि मोनदों गोसोखौ
एनेक'वा डेन्जार जायगा बाबरे बाब दा जोङो जायगालागि थांग्रोनानै लानोसै ओमफ्राय नै लामाखौ नाय माबायदि दामाम गोजौखा नेटबो नांगौआ फारसेथिं आरोबाव डेन्जार भगबानासो मिथिसिगौ बोरै लाबखो इयालागि माने बाप्पा वै लामायानो ओरैसो इ बाइक दांसिनो तेननि फैनो हादों मिथिगोन ना इयालागि जेने तेने मोनफैबाय आङो इनिफ्राय आरोबाव सिगाङाव माने हमस्टेबो गैया होननानै बुंदों बिसोरो सोंबाय आं इसोरनाव हो थरना रोमै रोमै दामाम रोमै रोमै बहा दंफै जोङो दुखुसो मोनजोब्बाय आंथ' थैगोन नामा मिथिला आं मोनहैगोन ना मोनहैला नोंसोरनो भिडिअखौ खिथिनो हागोन ना हाला मिथिला माने लेथ्रा लामा आरो इनियो हाजो गाहायाव ओंखारबोदो जोङो डेन्जार ना गिजोब्बायसो आङो ओमफ्राय दा जोङो इयाव ओंखाम बाय बाय जानानै दिनैनो थांखानोसै थाबाय थालायाव माने ओमफ्राय जुदि थाब मोनफैयोबाथाय मा खालामगोन ससे आवगायना लागोन दे थाब मोनफैबा दे थाब मोनफैबाथाय ससे आवगायना लागोन जोङो टाउना लासै आवगायना लागोन थाब मोनफैबाथाय जुदि थाब मोनफैबाथाय होमबाना जोंहा मोजां जागोन आरो ओजा थांनो नै दा इसोरनि जिपसिजों थांनोसै जोङो ओजा बाइक लांला बाइक लांबाथाय तामाम खस्थ' बाइकआ तामाम खस्थ' मोनबाय वान गियारनि सायावनो सलिनाया बया जाखागोन थाब थाब सलायबाय था इदि सलायबाय थाबाथाय बया जाखागोन लामा ससेयाव बया जाया जानायालाय दा जोङो थांथारनोसै ओंखामखिनिखौ जाना लाग्रोनोसै जोङो अनलादो बयलार संबाय दंमोन बिसोर इयाव ओमफ्राय बेखौनो संनायखौ गोथाव नुनानै दा इदिनो जाना लानोसै आरो बा डेन्जार जायगायाव दंफैयो लोगोफोर सोरबा सोरबा फैखांनायफोरा मिथिगोन माबायदि खिन्थु दैज्लाङाव फैथाव जानायानो नङा इयो लामाया मिथियो थारना बाप्पा वै खिन्थु इसोरो स्कुटिदोनो मानो फैफ्लांखो थरायनायनि थाखायनो फैफ्लांबाय मिथिगोन ना थरायनायानो गाबफ्रावबाय थानानै जादो किति नोंसा फैया नामदो संसार नों गारिखौ लाबोनो हानाय नङामोन इयालागै मिथिगोना नों लामा ससेयाव गारना फैनांगौ बारि गेजेराव गारना फैनांगौ नोङो लामायाबो बिदि नङा कि हाइवे बिदि नङा एकदमबारे नोङो नैफोरा बिदि पाहार गय बारि गेजेरजों ओरै ओंखारलांख्लायनायसो जेने तेने डेन्जार बावै आं नोंसोरनो नैयाव डेम' इयावथ' प्लेनबावसो दायो खोन्थागोन आं थांफिननाय जायोबा दायो खोन्थागोन आं नोंसोरनो नायबाय थाबानो जाबाय ओंखामखौ जाना लाग्रोनोसै दा जोङो माबोरै ओंखामखौ जोब्बाय नोंथ' दहाय फुङाव ओंखाम जाबावदो ओंखाम उखैयाखै आं माबा गोदाव सोराव मोनजोब्बाय आं गिजोब्बाय आं सोमलाबला जाजोब्बाय मोखाङानो तुला मावजोबनानै फाय ओंखाम जाना लानानै आरामसे थांनानै ओमफ्राय दायो माबा मोनसे खालामनोसै फाय फुंनिफ्राय एख' जायाखैमोन लोगो नै फैग्रानि ओंखाम लाइट नहीं है भैया लाइट खिड़की खुल दो माने फुंनिफ्रायनो एख' जायाखैमोन नालाय जाग्रोनानै लानोसै दाना दुखु दोनो एख' भिडिअ लायाखैमोन आरो ओमफ्राय दा ओंखाम जानानै एसे एनार्जि खालामना लानोसै एनार्जिया फार्स्ट बेसेबा माने मा जायगायाव फैफ्लांखो होननानै निजिखौनो निजि बिराद आफस'स जाबाय थादों आरोना आङो 50 किल'मिटार आन्दायनानै बेलेगजों थांदों जोङो सेरापुन्जिनिफ्राय 200 किल'मिटार होननानै फैदोंमोन ओमफ्राय जोङो 100ल' दावगाबोनो हादों 100 किल'मिटार फैनानै नंस्टं थाबाय ओमफ्राय थानानै फुङावनो ओंखारबोलायबाय फैनानै जोङो 170 खिथिदोंमोन ओमफ्राय बारायबाय थादों ओमफ्राय आन्दायला उन्दायला जोङो मोनहैनायानो माने उल्टा पाल्टा जाबाय थादों आरोना दा मोनफैलायबाय ओमफ्राय सासे मानसिया बेलेग खिथाहरलायबाय ओमफ्राय इनि मथे फैलायबाय ओमफ्राय फैनानै जायगायालाय नोंगो आरो नोंनाया ओमफ्राय ओरैबादि खस्थ' लामा खर' सर' माबानानै गोबाजोबलांदो आङो ओमफ्राय आङो एनार्जियानो गैया नालाय आं भिडिअ गेदेर नङा होननानै भिडिअ बानायासै आरोना लोगोफोर ओमफ्राय थांनायाव आङो दिन्थिलांसिगोन आरो न'आव मोनफैगोन ना मोनफैया मोनहैफिनगोन ना मोनहैफिनासो जाबाय दं आङो अनला ओंख्रिसो मोनजालाय लांबा माबा एसे गोजानाव फैनानै ओरै जादों बेलेगा अर्डार होना गालांदों पुलिस सयजन नामा अर्डार होना गालांदों जायो संनो बेनिफ्राय आं ग्रोब थांनानै नायहैदो संबाय थानायखौ बाहेरायाव संखादों नालाय मा ओंख्रि होननानै सोंहैदों आं अनला रखमदों आङो बेनिफ्राय खिथादो राइस पाउदारदो चिकेन होननानै आदसा होमबा जोंनो होग्रोदो इखो होननानै दिनैथ' सानब्रै जासिगोन आरोना न'नि ओंखाम मोनजायैया ना सानब्रैल' थारमाने दाखालि जादोंबाबो खान्थि मोनालै न'आव जानाय बायदि मोना दायो जानोसै आरोना नै न'नि ओंखाम बायदियानो सं एसे बुगावनो हे दे वाव नुबाय नै बयलारदो अनला थरायना माबा जादों न'नि बायदि जादों गोथाव मोनजादों ना ओमफ्राय नै ना गोराननि बाथोननो नामा गोखाबो खिथुदो
मायबा गोखा बुस्थु होदो दैयाव मा बुस्थु ना बासिगि बिबारखौ इफोरबो जानो हागौ तामाम बासिगि बिबार दं खाना लांनो नामा हो सेवलाङो लांजागोन लांजागोन खाया मोजां बारियाव ओंखामखौ जानानै दा जों एसे एनार्जिखौ सोना लानानैसो तामाम थांनोसै वारिसरा लोगोफोर वारिसरा फैदो दे आरो जोंबो खिन्थु आं नोंसोरखौ खोन्थायो लोगो नङाबाथाय फैनो नाङा हारसिं फैनो नाङा धरनाया मा होनगोन अखान्थि मोनो बोरैबा गोसोखौ हारसिं फैनो नाङा धरना थौ थांसै नै माने ओंखाम ओरिखौ जाखांजोबना लानानै दा जोङो जिपसियाव थांनोसै माने बाइकजों थांनो हाला नमस्कार आखाइ खुलुमबाय आङो हैयाव गाखो हो बिथिबे हजायगा बिथिबे उनावनो जनानै थांनोसै होमबाना मोजां मोनगोन माने साफा नुगोनबो दे चलो दे ओंखाम ओरिखौ साफानो जाना लाबाय एसे एनार्जि मोनबाय जोंहा दा जों थांनो नागिरदों आरो थांनानै माबायदि भिउ नायनोसै नुनायावथ' ओरैनो बिराद डेन्जार नुयो खिन्थु फैनायनि लामायानो भगबान आं नमस्कारलै फैनाङा रावबो नमस्कारलै आं फैफिनला माने नै नुबायना नैफोरबायदि माने हाग्रा गेजेरजों हाबलांनांगोन नै बेफोरबायदि र' आं दा नोंसोरनो जुदि डेन्जार नुयोबाथाय आं नोंसोरनो खोन्थागोन दै बारल'नायावनो भाबिना मोनगोन नोंसोरनि माबायदि बारल' दे लामाखौ नायनो खाथ्रा लामानो सब थरायनानै दार जाजोबदो इफोरो वारिसरा नायग्रानि वारिसरा साला नै नायमा नै खाथ्रा बेफोरबायदि लामायाव बाइकजों फैनाय नै आरो आंथ' दा फैबाय ससेखौथ' मोनफैथारबायानो जेने तेने बेनिफ्राय थांफिननायखौसो भाबिहरबाय दं आं भगबाना जुदि मोजाङै नाहरनानै मोजाङै लाङोबाथाय ससे लामाखौ मोजाङैनो बारहोयोबाथाय बिराद गोजोननाय मोनगोन आं नै एमान नै गाथाम सुखायो जिपसियानो गाथाबजोबनानैसो उथिदो नै नायामान नै लामाखौ ओरैबायदि खिन्थु तामाम गय बागान दं दै नै तामाम गय बागान दं नैफोर माखा ओरै धरना नै तामाम iya होमबा pasok pindah ke belakang pasok pindah enggak नै मानसियानो बाय इयाव बाइकजों फैनाय आरो इखिजा नायामान नै बाब्रा बै सरायना नोंहानि वारिसरायाव बे मायाव दङ इदिबो जानो हायो बोरैबा मोनजोब्बाय गोसोआ गाबोनो मा गाबोनो मा नायनानै थांथारसै आरो फैनाय मोजाङै गाबोन मोनो गाबोन मिथिबाय पासतायावनो ओंखारगोन गाबोन फुङावनो ओंखारगोन भगबान नै लामाखौ नायमान नै इयाव बाइकजों फैनाय इयाव बाइकजों फैनाय मानसिया साला नै बे एरियाखौ नायामान नै डेन्जार ओमफ्राय नैफोरबायदि न'खरसे न' दं गेजेर बेलेग आल्टिमेट जायगा खिन्थु नाय लामाखौ जिपसियानो बन्द' जालायदोबा बाइकआ किमान जुर मोनदों होमबा दाथ'ना बिराद खस्थ' मोनबाय खिन्थु बाइकआ जिबनाव बेफोरबायदि लामायाव फैनांला होननानै बुंखाबाय बाइकआ आंखौ नै इमान थिया जायगा नै बाप गारिजों मथा मथि आधा घन्टासोनि टाइम लायो सारि साखादो खिन्थु लामाया এনেকুৱা डेन्जार ओमफ्राय नै गारिखौ इयाव दोननानै दा इनिफ्राय 400 मिटार थाबायनांगोन दा थाबायलांनोसै आरो इखिनिखौ ससे गारि लांजायो ना लांजाया इखिनियाव लांजाया खोमालै ना थाबायदो ससे नायना फैथारनोसै आरो नै हाखर दंना बेखायनोथ' गारि लांजाया खोमा यासे और गाड़ी नहीं जाता ना भैया यहाँ से गाड़ी नहीं जाता थांला नैनिफ्राय गारि दा थांनानै नायना फैनोसै माबायदि फैथारबायमोन नालाय आइदि फाय बारा खस्थ' जानाय ना दिनै माया
लास्ट ट्रिप जिबनाव आं बर'बो थांला बेरायनो नमस्कार लाखाबाय ना फार्स्टनो लास्ट आं नमस्कार लाखाबाय गिजोब्बाय आं ए भगबानासो मिथिगौ माखौ मा नमस्कार लाखाबाय जेनेखवा डेन्जार लामायाव फैदो माने भगबानखौ खुलुमनासो फैखानांगो लामायानो खात्रा फार्स्ट टाइमलै फोरना एम्बु ट्रेक बेनि उनाव माबा मा मामोन डाबल टेकार ब्रिज ओमफ्राय बेनि उनाव वारिसुरा आरो मोनसे खोथा लोगोफोर आं इना टाइफोरनाव सोंदोंमोन आरो इयाव हाग्रानि जुनारफोर दंना गैया होननानै ओरै माने गोजौआव दं जाहैबाय भालुकफोर दं जाहैबाय इखैजा गोजौआव ओमफ्राय इखैजा माने फैस्लाबा जाहैबाय इसोरो ओरैनो मलाबा जुदि बायसान्स आन्दायनानै फैफ्लाङोबा बोथोरना माबायदि जागोन भालुका ओंखारना बा लामायाव आं गैला जों थांनायावनो ओंखारना फैलायनो मा जागोन बे दा बिराद गिथावथाव आरो जागाया खिन्थु दा भिउखौसो माबायदि नुहैगोन इसे सिन्था इमान खस्थ' फैनानै माबायदि भिउ नुयो मोजां नुनायबा हामगौमोन मोजाङैनो गोसोआ खान्थि जानानै थांगौमोन होमबाना फरायनानाबो इमान खस्थ' फैनायनि नामा फोरना लाब जागौमोन आरो मेंजोब्बाय नोंस्रा बिराद खस्थ' मोनबाय इयो फुंनि 6:30 ना 7टानिफ्रायनो गारि सालायदों जों दिनै ओमफ्राय इयाव माबायाव मोनफैदो एटायाव मोनफैदो जों इयाव एटायाव ग्रोब एटायाव मोनफैदो दा नै फैयै फैयै जोङो लवानि ट्रेकिं मोनफैबाय फाय फ्रा लवानि मोनबाय लवानि इ ससेया माने एसे फिस्लायनो नागिरो बिलाइ माखा जमा जाजोबना दंना बिलाइ रोजायाव गाबाथाय ओरै स्लेट थांनो नागिरो बेनिफ्राय नै इमान साफा लवानि माबा खालामना दोनदोनि बा बरिया सं हो दामाबो साफा खालामना दोनदो माबाखौ सिरिखौ नै लवानि बेसे गोथौबा बारा गोथौ नङा इनो खोनाबायानो दावरावखौ लाख लाख फाय तखनथ'ना आरो उस दिन डबल ट्रैकर पे गया था हम डबल ट्रैकर ब्रिज जो है वहाँ पे गया था इस दिन से ही हमारा पैर अभी तक दर्द 3,500 स्टेप उतरना और सरना जाने में तो कोई दिक्कत नहीं है ऊपर आने में इ दिननिफ्रायनो माने जोंनि माबाया सागायाखै आथिङा दाबो इसे दंबावो मैया थाबायना सिननानै माने एसे खमायदो आरो दा जोङो नै डेन्जार सिरिया बा नै मोनथारसिगोन आरो जोङो गोलोमफ्रुजोब्बाय नै এনেকুৱা गरम बोथोरा बावै माने शिलंनि माबादा हाया इयो बारहावाया गरमसिन माने इयाव थरना इयो खाफालाव नांगोन दै बोरैबा सुंखां जाना दं थरना दिनै गाइड लाना फैखादोंसला दिंखिया अबे नैयाव आद्रा सिथाबग्रासो दिंखियानो हाग्रानि नै गोदोनि स्टेपआ नैफोरबायदिमोन नै बेफोरबायदिमोन गोदोनिया 6 मास सिगां बेफोरबायदिमोन बेनो मानसिफोरा दुगैगासिनो जोङो नावबो सानस्रिगोन माबागोन नावबो जावगोन नामाथरना नाव जावनांगोन फै हागोनाखै मोनबायानो वा तामा मानसि फैना दंबावसो ओमफ्राय इसोर मानसिया अबेजों फैदो ना बेलेग ये लोग किस रास्ता से है इस रास्ता से है या दूसरा उधर भी है दूसरा अच्छा माने बेलेग 3 रास्ता है 3 कौन सा तुरा से भी है ये वाला अच्छा है नजदीक है माने जों फैनाया एसे खाथिसिन जाहैबाय ओमफ्राय आरो मोनथाम लामा दंनो मोनथाम लामा दं जाहैबाय ओमफ्राय दा नैफोरो सब बेलेग लामाजों फैजोबनाय इसोरो नै ताससो गेलेगासिनो खोमायनो लकेलफोरा दा मा मानसि दं सं बुवा बदायैनो बरिया नाव जागोन जागोन ओइ नाव जागोनांगोन नै नै फैसा ओंखारबोबाय दं ताससो गेलेहरदो बा तामाव फैसा लाना गेलेसं नैफोर नङा हाय तामाव मानसि फैना दं फैसं हो माबायालाय अबे गरङालाय बबेजों ओइनो नै गैजासो नै गैजासोलै फोरना
नै गरमावनो हाबनो फैदो आरो जोङो नै खाथ्रासं खाथ्राना डेन्जार बेफोर माखा मानसिया बेलेग साइडजों फैजोबदो माने ओइखिजा मोनसे लामा दंबावो ओइनो फोरना नुबाय इयाव हो नाव जावगोन मायाव मोनफैखो जोंलाय नाव जावगोनलै खाथ्राना दासो गोसोखौ एसे मोजां मोनो मानसिफोर नुनानै आङो जों फैनायाव रावबो मानसि गैयामोन ओमफ्राय नै मालाय नैखैजा फैबाय दं नैखैजा इ लामाखैजा फैबाय दं इ लामाखै बिसोरो मोननै मोनथाम लामा दं नोथोरना मिथिबाय ओमफ्य जोंना सर्टकाटलि जोङो इसोरनि अननायाव मोजां लामाजोंनो फैफ्लांदो आरो ओमफ्य इसोरबा बबे लामाखौ फैदो मिथिया बेफोरो सब दुगैखांजोबनानै मालाय थाव सिल सिल फोनजोब्बायसो थौ जोंहा थांसै नाव जावनो नामा थौ सोरबा थांगोन नाव जावनोबा इयावबा पाम होबायानो नावखौ नै पाम होब्रबलायनांगौ आरो माने बेयाव थांसिगोन थरनाया बा गाखोनो रेडि जानानै दंखायो ओरैबायदि दा मोनायिनि सिगांनो माने जोङो थांनानै फैग्रोनोसै बेसे गोजान थांनो हायो बेसे गोथौबा मिथिया इखो आइडिया गैया दा थांनानैल' फैनोसै आरो दैबो खोरिबाय दं नै स्राय स्रायनो नै स्राय स्राय दै खोरिबाय दं इखै सिंखै जाबलांगोन आरो जोङो दा नायनोसै माबायदि सिङाव थरायनाया सिगां गाखोहैबायानो नै आंबो थांनोसै डाइरेक्ट अरे बाप रे बै थांफाया रावबो थाङा थांगोन ए माथो बेल थायो आंल' नांगौ ओरैसो नांगोन गिरथ'नाय जायगा भाई गिरनाय जायगा नै जायगा ना आच्छा गोलै जानो गिदिर माने नै हे प्रभु बचाले रे बाबा हाबलांबायानो नै थौबाय दा अयाव जना था अयाव नङा सिङावसो गोलैलांगोन नोङो सिङावसो ज' पाम नागारसियो हमदोंलै ना नङा थरायनाया फार्स्ट टाइम नै भिडिअ गेलेयो जक मेरे नै हाबबाय जोङो दा फाइनालि वारिसरा बिराद मोजां मोनखादों लोगोफोर फार्स्ट टाइम बारिश का टाइम पानी कितना तक जाता है यहाँ में और बारिश का टाइम कितना ऊंचा जाता ही हुआ था अच्छा लोगोफोर एनेक'आ मोजां नैयाव नै स्रि दै फिसा गोलैबाय थायो आरो थारना माबायदि होनदों ये पानी कहाँ से है ऊपर में पानी है अच्छा गोजौआव माने दै जरिनाय दं जाहैबाय ओंखायनो जेनेखा साफा नायनाय नै गिथावथाव नुखायो सिङाव डेन्जार नै ये कितना गहरा है पानी 45 फीट बात ज्यादा गहरा है ना नै खिजानो थुन्दुर रखम जाजोबना दं नै खात्रा नुयो थरना डेन्जार मायाव फैगोनलाय सानस्रिनोबो रोंखाया ओमफ्राय आंखौ मोनला इलाय माबायालाय इयो नों ओमफ्राय इयाव थाहैना हाब्रा बेलथायलांगोन इयो मिथिबाय आद्रा नुखायो नै ओइखिनियाव माने बांसिन गोलैदों माबाया दैया मबाइलाव बिदि नुवा एसेसो बांसिन गोलैदों दैया अरिजिनेलाव खाथ्रासो अरिजिनेल डेन्जार नुयो नै ओइनो जों फैनाया एसे खोमसि जाबाय नामा नङा इदिनोखा डेन्जार नुयो नै बेसे गोजान ओरै ग्रं दैया नै ज्राव बायफोर माखा दैयानो गोजा सं सिगोन नामा ओइनो नाबो दंलायो मासलि भी है ना यहाँ पे मछली है ना ओइ सता मछली मगला ना माले मला नैयाव इखिनियाव डेन्जार नुयो नै इखिनियाव आद्रा फोरना डेन्जार नुयो इयाव वा तुफान स्राङावसो लानांगौ इयावसो हाय थरा नुखो फट' जानो तामाम डेन्जार वाटारफल जाना दं नैयाव नै रौ गोजौनिफ्राय खेरफा गबोजोबदो बा डेन्जार खिन्थु फोरना मा जायगायाव गिदिंगोन उधर नहीं जाता चलो फीमेल है खोमा ना इमरजेंसी का ये इमरजेंसी का है अच्छा माने नै दिरुंखौ हमथानो कारनै जुदि गोलैलाङोबाथाय इमारजेन्सिनि इनि कारनै डेन्जार नुयो नै
आरो नैयावबो मोनसे वाटारफल फिसानो मोनफैलायबाय आरो बा सोरबाया नावआव थानानै दुगैनो हागोन थरना मिथिबाय हो दुगैया दै सिङावबो गिथाव गिथाव अन्थाइ दंहैनो बा माबाफोरा मुरा माखा बुरजा दं ओइ गोजौनिफ्राय गोलैबोनाय खोमायो मेघालया देन्जारसो डेन्जार खाथ्राना वारिसरा खाथ्रा ओइ नैखैजा बिराद गोजौलैयो नायनानैनो आन्दायजोब्बाय आं मालाय हो नायनानैनो आन्दायजोब्बाय नायनानै आन्दाजोब्बाय आं बेफोरबायदि एक्सपेक्ट खालामाखैमोन आङो ओइ मोखाङाव बारा हिट गैया सिङाव जेसेनो हाबो एसेनो दामाम हिट नै दै बोहैनानै माराम खालायनानै दङ नै अन्थाइफोरानो गिथावथाव हे भगबान डेन्जार खिन्थु बट मोनसेयाव पार पार्सन 150 करे खोमा जै आइ बिमा गंगा देबि मोजाङै मोजां लानानै थांफिननांगोन जोंखौ नामा ना मोजाङै मोजां लानानै थांफिननांगोन जोंखौ नै खाथ्रा नुयोना डेन्जार माने गोसोखौनो बानायानो जोब्बाय आंना दा मिथिबाय बानायानो जोब्बाय आंना इमान खस्थ' खालामना फैनानै तामाम बादोंमोन ओमफ्राय दिनै फैगोन ना फैया जाबाय थानानै ओंखामखौ जाखांनानै एसे जस जाखांना होदो थौ दिनैनो थांना फैनोसै दिनैनो थांना फैनोसै ओमफ्राय गाबोन फुङावनो जों न'आव थांफिननोसै होननानै दिनै फैथारनाय जादों आरो एसे माने दा थांबाबो एसे मोनाहैसिगोन जोङो माबायालागै हमस्टेयालागै ओमफ्राय नै लास्ट अपसनाव इयाव फैबाय जोङो नै लास्ट अपसनाव मेम'रि जाना थालांसिगोन ना उधर से ट्रेकिंग जा सकता है उधर से ट्रेकिंग जा सकता है ना नहीं जाएगा कितना दूर वाटरफॉल है ऊपर नहीं है ऐसा ही है अच्छा अभी हम ऐसे घूमेगा वहाँ पे थोड़ा सा नदी है ऊपर में हाँ थोड़ा सा नदी है ना आप फोटो ले सकता है जाके हाँ वहाँ पे वहाँ तक पत्थर एक्स्ट्रा देना पड़ेगा नहीं उस पत्थर तक फिर फोटो के लिए हाँ ओके माने ओजोंहा थांबाथाय फैसा गेसरा होनांगोननो दैमा फिसा दङ नालाय जा थांथ'ला जाथरना नङा नैयाव फट' दिखांगोन जोङो मोनसे खाथ्रा नुयो नै भिउ नाय भिउ उननि भिउखौ नाय मानसिखौ नायनाङा उननि भिउखौ नाय मानसिखौ नैदो माने जोंख्लाबजोबदो खाथ्रा नुयो डेन्जार नायनायनो भगबान नां थाबाय खर ओंखारना फट' लादों रुलि नों गिलिथार मानसियानो गिलिथार बेफोरगोन बुस्थुआ ए भगबान नो ओंखार फै फट' लानियाव मोनसे नै इयाव तामा मिट नुगोन नै मोजां ओंखाराखैनो गोलैगोन नामा नै खैजा माने दैमा फिसा दं जाहैबाय ओरै ओजाबो थांबाथाय फैसा गेसरा नांगो दा जोङो इखिजा थांथ'ला नैयावनो फट' मोनसे दिखांनानै थांनोसै आरो जोङो आरामनो फट' दिखांनायाव मोनसे लोगोफोर फाइनालि जोङो मोनफैबाय आरोना माने इजों गेजेर गेजेरहाय फैनानै बेवहाय मोनफैबाय ओरैबादि मोजां मोनदो गोसोखो माने बुंनो ना आरोना गाङा थफायानो जनाय नै उथिनो बालायबायब्रा मोजांथार माने गाखोनो ओमफ्राय माने माबा मोनसे गिनाय सानोबाथाय माने सब जायगाखौनो मोदाय दावराय सब गिखांजोबो आरोना गोलैगोन बायदि मोनो ओरैबादि गोथौ बे दैया जोङो गोलैलांबा मोनखानाय नङा आरोना जोंखो ओमफ्राय बिराद मानसि फैयो नै फैगासिनो गोदान ओमफ्राय नैयावबो सासे फैदो ओमफ्राय जोंनि बर्डआ नै जोङो लास्ट सानदोंमोन आरोना ओमफ्राय गिस्रोम मोनदोंमोन इमान बारि गेजेरावदि इमान जंगलाव इमान समायना नाजारा दं बेखौ माब्लाबाबो सानाखैमोन आरो आनएक्सपेक्टेड भिउ नुनो मोनबाय आरोना जिबनाव फार्स्ट टाइम अल द बेस्ट दा जोङो ओंखारलांफिननोसै इनिफ्राय बाब फैनानै जेने खहा मोनदों माने बिराद गोजोननाय मोनदों आरो गोसोखौ ना माबायदि मोनदों खाथ्रा मोनखायो इधर ले लो उधर पानी में ले लो
Denjar nih. Naik. Khatra nih. Khaternak. Nah, pernah? Denjar. सिमां रायजोआव मोनफैनाय बायदि मोनलायलांबाय आं Mayaव? सिमां रायजोआव फैनायाबो सिमां रायजोआवनो फैखादों नोङो फैनायनि लामायानो सिमां रायजोनिखा मिथिबाय आरो इयाव नों जोननो दा मोनफैखाबाय देन्जार माने लोगोफोर इयाव ओरैबायदि जायो सान्दुं गोसाबाथाय बिराद स्रां स्रां नुयो आरो दा बर्थमान सान्दुं गैया अखा दोमैलुलु जानायखाय फैनायाव माने एसे मोना फैबाय आरो जों फैनायानो एसे गोबाव जाखाबाय नालाय जों फैथायाव फैदो एथा माबायावसो फैदो आरायथायावसो देरथायावसो फैदो जोङो जार गोथौ दैया लामाव गोथौ मा माने गोदोनि दै लामायो मिथिबायफोरना गोदोनि दै लामायो थावना गोजांजोब्बाय रौ रौ गोदोनि हाग्रा गेजेरनि दै लामामोन माने गोदोनि दासान्दिथ' आरो गोदो दानि जुगावथ' आरो एसेबां दै गेदेर जाला नालाय बेफोरबायदि माबा मिथिंगायारि माबा जाना थालांबाय आरो इयो गोदो नङाबा इमान गोजौ गोजौ दै उथियोमोन इयाव आत्रा दै उथियोमोन नायबाय था नै आत्रा नुयो नायदावनाय ना भैया ये टूरिस्ट प्लेस कितना साल हो गया 5 साल 5 साल अच्छा 5 बोसोर जाबाय नो टूरिस्ट फैनाया स्रां जादो इनो रायलायनायावनो थालांबाय स्रां जादो मा खालामनांगौलाय ओरैनोला खोमसि नुयो जा हा साया ओरैला ओइखैजा हाबलांनानैबा ओइ स्टाइनो मा? बेयाव आखायाव फिसा मानो इयावलाय नोंहालाय ओइखैजा नै वाटारफलखैजा थांनानैबा थां आं उधर जा नहीं सकता ना सकता है भीग जाएगा ना भीगेगा चलो वहाँ तक लेके चलो हाँ माने ससे हाबना फैनि आरो देन्जार नै रावबो थाङो ना थाङा थाङो आदमी लोग जाता है ना खोमसि सिखारो गिबायसो आंथ' नै भैया चलो नै चलो बेखौ जायाखोमा ओइ थाङाना जों बोरैबा नुदों रं जाखांलै नो गमनाखय ओइ थाङाना बोरैबा गिथावथाव जायगायानो थांलायसो थाङा बे दैयाबो बोरैबा ज्राव ज्राव गोलैदो ओमफ्राय बुस्थुआबो खोमसि बोरैबा फिथोर ओंखायनोथ' गिहरदां होननानै मिथियो थांगौमोनानो ओइनो जोंना मोननैसैयानो जोबसिगोनानो इखिनि फिल्डखौ लानो कारनैनो इमान गोथौ फैनांगोन नुबाय खिन्थु दैज्लां बोथोरावबाथाय बिराद खस्थ' जागोन आरो लामानि कारनैनो बिराद खस्थ' जागोन दैज्लां बोथोराव बारिश का टाइम में आने जाने का थोड़ा मुश्किल होता है ना फैनायाव एसे खस्थ' जाहैबाय थांनाय फैनाय इयाव नङाबा ससे गारि लाबोनांगौ ट्रेकिं खालामबोनांगौ इनि कारन एसे खस्थ'नो थरनाखौ आं बेखायनोथ' इयाव लाना फैबाय आरो ओमफ्राय गाबोन फुङावनो होलांनोसै नामा थरना रौनो दा थांफिननायासो जादोर लामाखौ सहायहरबाय दं आं गारियाव नोंहा गाबोननो बाइक दिखांलांबाय थानो लामायाव लाखै नारखांनानैबाबोनलाय थरनाथ' थांनोसै फिल्डखिनिखौ लाखांबाय आरो मा नांबावगो नामा थरना आं जुथाखौ सिजानो गिबाय दंलै जुथा सिजानो गिबाय दं नों बुरजा थांलांदो हो सिबाय बारा फिसिनाङा राननाय नङा नोंहाथ' मालाय जरासो दंखायो र' आंहासो नाया बारा सिजानो हानाय नङा थ' फैसाखौबो लाखिबा इयस लाखिनांगौ लाखिबा 150 थाखानो माने खासियाव नाय दा खानाय हिसाबैबा 150 थाखा आरो खासियाव बापरे ओइ नोंसोरबो ओरै फेमिलि फैदों मा ओरै इसोर फेमिलि नै ओरैहाय थ' मा खालामनो नांलाथ' दा जोङो थांहोलांबाय थानोसै थांनानै दा आरो लामायाबो गोजानैनो दं नालाय थांनायावनो थाबायलांनायावनो मोनाखागोन थाबायनायाबो एसे गोजौ ओइ रखम हालोद थरायनानै थांना फैखांनानै थेवबाबो गोसोखान्थि मोनदो दे ना इमान खस्थ'यै फैनायनि बिराद लाग्यो गोसोखौ बिराद मोजां मोनदों माने इयालागै मोनफैनानैबाबो खस्थ' मस्थ'यैबाबो दा इनिफ्राय जोङो थांफिननो हागोन ना बेखौसो सेस्था खालामबाय दङ जै
जय आफा बोराइ बाथौनि जोङो माने जोङो माने सिजौआलागै थांनायनि माथा मारिदा दा इयाव जुदि थाब मोनहैबा नै लामाखौ नाय जेनेकुवा थियानो जोंनियाव दङ बे खर लगायबाय नै जोंनियाव दङ बे लामाया नै माबायदि इ खाद्रा माथा जेनेकुवा थियानो नुबाय इ मबाइलाव एखन नुवा डेन्जार एक्सपिरियेन्स खिन्थु रना गोलोमदै गसरलायबाय सं हो गोलोमदैया डेन्जार कमप्लिट साननाया जाफुंबाय दाखालि न'आवल' मोनहैनांगौ जोंनि थान्दाया ससे न'आवल' मोनना थाहैनांगौ दा ससे मोननाल' थाहैनांगौ बबावबा मोजां जायगायाव आरो मोनायाखै दा खैथा जाखो 3टा जाबाय 3टा लोगोफोर जोंथ' हमस्टेयालागै मोनफैबायमोन खिन्थु इयाव ओरैबायदि अबस्था माने नेटनि एसे प्रब्लेम जायो नालाय बेनिफ्राय जोङो दा सिजुआलागै थांनानै गुवाहाटि थांगोन गुवाहाटिनिफ्राय डाइरेक्ट न' ओमफ्राय दा जों इनिफ्राय सासे मानसि गाइड लानानै जोंनि खिथु थांफानाय मात्र सिजुआलागै माने लामाया डेन्जार नालाय इयालागै माने गाइड लांफानो नागिरदों आङो 600 थाखा होनानै सासे लोगो लांफानानै इनिनो मानसिया ओमफ्राय दा बे ससे दोनना फैसिगोन आरो जों ओंखारफिनबाय नै थ' थांफिनसै गोबालायबाय बापरे गोसोआनो गैला माला मोनहैगोन माने उदै एग्लुंबाय थायो इनाव ओरैबायदि गरम ओरैबायदि खात्रा लामा माने बुंनो नाङाना दासो माने न'आव थांफिनांनायखाय गोसोखौ मोजां मोननानै भिडिअ लास्रालायबाय आरो आङो नै माबायदि गाखोलांनांगौ सायावनोसा गिलु बालु बेथो ओमफ्राय जोङो गाइडआव सासे लानानै फैदो ओमफ्राय ओरैबायदि गिथावना जायगा नै आयै ओइ आफा बिश्वकर्मानि ए भगबान बिदि लामायाव थांनो हायो भगबान इसोरासो मिथिगौ इसोरासो लाबोफिनबाय इमान गोथौ जायगानिफ्रायदि जोङो बारग'बोआं जाबाय बारग'बोआं मोनबाय आरोना इसोर भगबान जै जाथों आफा शिब भोलानाथ इसोर आफा इमान गिथावना बारियाव सोर गिया जानो दे नै रास्ता देखो रास्ता हे प्रभु जिंदाबादयै इमान लेथ्रा लामा मायाव फैफ्लांनांगौ मायाव फैफ्लांदोंमोन जोङो इसोर मोजाङै मोजां मोनैथोल'सैहाय बेथो दे जर लगा के फाइनालि लोगोफोर जोङो मोनफैमारबाय नंस्टं टु वारिसरा टु गुवाहाटी जालुकबारि ब्रिज एने गवा थाब प्लिज साबाय भगबान नै जना हागोन नाला फेन्दा साजबाय थाबायथिं दसे थाबायथिंनाय ओंखारनानै दसे थाबायथिंनाय दिनै एने गवा बाबा एने गवा खस्थ'यै फैदो बेथोलै दे हर लाखिनो वारिसरानिफ्राय गुवाहाटी फैनाय मोनसे लामा दं एने गवा डेन्जार भगबान आंखौ माने दिनै भगबानासो लाना फैनाय रखम जाबाय इयाव ना सोरखौ खुलुमगोन नों दा सोरखौ खुलुमगोन भगबानखौ एने गवा डेन्जार मोदै सोदै गलांजोबदों मिथिगोना थरायनायाथ' गाबनोल' बाखि ओरैबायदि अबस्था जादों माने हाग्रा गेजेरनि लामाजोंसो फैनांदों इबो इनिखायनो धुबियात्रि ना मामोन मा जायगा बियो ओरैहाय माने इखैजा मोनसे धुबियात्रि ना मा इखैजा मोनसे बारस'नाय लामा दं
Ini kuat danger भगवान आरो बुंनांगोन बिश्वकर्माखौ बुंनांगोन बाबा वै लाबदो दे आरो लामाया एनेकुवा माने दै खुरख'नानै साखा फोनांनो जायगायानो गैया माबायानो जायगायानो ओरैबादि लेथ्रा लकेसना माने बेलेगखौ खिथिनानै सोरहानिबा न'आवसो दोनहैदो जोंखौ इमान ओमफ्राय आङो इमान हर गेजेराव भगबान गैला दा लामाया इखिजा जोबना होबा मा जागोन मायबा मोनसे लामायाव ओंखारना होबा मा जागोन साननायानोल' इसोर ओम नमः शिवाय इदिल' होनबोबाय थादों आङो गोसो सिङाव बेरथो बेनिफ्राय इ लामाया मा मिथिगोना लोगोफोर जोङो 10 खानसो गारि लोगो मोनबोदो आरो माबायो मेघालयनिफ्राय जारु लाबोयो जारु अमा गारि ओइ टाटा मबाइल गारिया इदो ट्राकसे लानानै एनेकुवा लेथ्रा लामादो फैयो माने बोरैबा बेलथायलांबाथाय गाहायावसो थाहैखागोन ओरै रखमसो माने इसोर हासा गोजा आरो आसामनि गोजा न'खरसेबो न' गैया बास माबा मथा मथि जोङो 25 किल'मिटार पाहाराव न' मोनाखै हाजोआव न' मोनाखै जोङो 25 किल'मिटार लामा बया साब्लिस जालांजोबदो लोगोसेनो गारिया दि एख' जायाखै भगबाननि अननायाव आफा बोराइ बाथौनि अननायाव गुवाहाटिया लागै थांगोन बिदि होननानै फैथारबाय आरो जोङो दाब्लिया दा आं नोंसोरनो खोन्थायनो हानायबाथाय खोन्थायगौमोन माबायदि जाना दं दायो नायबासो मिथिसिगोन आरो एनेकुवा सादो दा जोङो जालुकबारियाव दङ ब्रिज सिङाव ओंखाम जानो कारने एसे बेबस्था खालामनि ओमफ्राय दाथ' जोङो माबायाव थांला न'आव थांला जोङो दिनै मिथिबाय हानाय नंला थाब्लि साजोब्बाय नालाय आरो सायावनो सागा देरजोबना होदो लामा ससेयावसो आरो लामायाबो बिराद भिर जागोन गथायखौ जोङो गुवाहाटियाव हरसे थालांनोसै ओमफ्राय गाबोननो 8टा 9टासोआव आरामसे थांनोसै नामा दा ओंखामखौ जाना लाग्रोनि जों ओंखाम जानो थांग्रोनि बाबा वै नै दिनैसो मोजां खायद' मोनजां दं नामाथार ना आखाइनिफ्राय जिनो गोजा नामा जाना लाग्रोनोसै जाखांनानैसो बेनिफ्राय रुम भाराखौ बोजा थानांगौ बोजा मानांगौ नागिरसिगोन आरो रुम भाराखौ दा आरामनो जाना लाग्रोनि आजादि मोजां जाना लाग्रोनि नामाथार ना जि जायो जागोन होननानै डेन्जार जायगालाय मिथिगोन ना माने वारिसरानिफ्राय जोंनि गुवाहाटियालागै मोनसे बारस'नाय लामा दं मालगारि जारुखौ माने जोंनि गुवाहाटियाव माबाखौ लायोना जारुखौ मेघालयनिफ्रायसो लायोना जोंनिखौ इखैजा माने बिसोरो गंब्रै टाटा मबाइल गारिदो माबा गंब्रै 10 खान 15 खान टाटा मबाइल गारिदो इसोर इखैजा रोगागासिनोमोन बेनिफ्राय आं इसोरनाव लोगो मोननानै सोंनानैसो इ लामादो आङो फैबाय थादो ओमफ्राय जों नेटबो नाङा फारसेथिं बेनिफ्राय एसे लामायाबो जेनेकुवा डेन्जार अखा हानानै खुरख'नानै हाखर सिलार हाखर जाजोबनाय साखाया हाबबाथाय नांथाखानाय बिदिसो एनेकुवा टाइम लादो जि जायो जागोन थांगोन थेवबो होननानैनो फैथारदो माने ओरै गोजानखैजा फैयासै जोङो इखैजानो सर्टकाटखैजानो फैथारदो एकदमबारे माने ओमफ्राय जोङो मोनफैदो जालुकबारियाव माबायाव मोनफैदो 10:30 11टायानो मथा मथि 11टायानो हमना ला 11टायाव मोनफैदो ओमफ्राय ओंखाम जानानै नै टाइमा इखिनि जाबाय 11टा 12टा मथा मथि 12टायानो 1 मिनिट खम ओरैबायदि हटेलखौबो नैयाव लाबाय आइनि किटचेन मोनसे रेस्टुरेन्ट दंना इयाव हटेल दंना इयाव लाबाय ओमफ्राय थरायनाया मोनफैग्रा सोला नै भगबान खोब मेंबोबाय गथ'आ सलायग्रानिख्रुइ गाखोग्रायासो बांसिन मेङो एनेकुवा खस्थ' मोनो गाखोग्राया सलायग्रायाथ' बारा खस्थ' मोना गाखोग्रायासो बांसिन खस्थ' मोनो एनोथ' बांसिन मेंदोयो नै होखादासला मोनफैग्रि ओमफ्राय गाबोन फुङावनो ओंखारलांसै जोङो न'आव दिनै थांनो हाला हानायबाथ' थांगौमोन दाब्लिया खस्थ' होनानैनो हायासै आङो एनेकुवा खस्थ' मोनदों माने जिबनाव बुंनो नाङा दाब्लिया एनेकुवा खस्थ' मोनदों बापरे बाप बेनिफ्राय ओजोंहा माबानिफ्राय मा जायगा होनो धुपदारि नामा इनिफ्राय हाइरडआनो एख' गैया खामानि गैया मानसिसो बुथारगोन बेथोलै माबासो जावख्लाना दोननाय रखमसो माबा हाइरडआनो माबा फाहामबाय दं माने दलं बानायबाय दंना इयाव इनि कारने माने ससे एक गोथौ ओरै नोरै थिया हाखर दङ इयाव एनेकुवा खस्थ' फैदों मोनायाव बेनिफ्राय दा इयावनोसै दिनैनि भिडिअ'आ बिराद खस्थ' मोनबाय बिराद खस्थ'जों गुवाहाटि मोनफैदो
जों गोजा थानायबाथाय ओरैनो बेकार लस जागौमोन माबे औवारि सरायाव हमस्टेखौ लादोंमोन आङो बेनिफ्राय आङो भाबिनाया ओरैबायदि जुदि आङो औवारि सरायाव ट्रेकिं खालामना फैनानै थाब मोनफैयाबाथाय आं हमस्टेयाव थाबायमोन बेनिफ्राय टारगेट आरो खालामोन थाब मोनफैदोबाथाय हमस्टे लाला हेबायजिनो माबायालागै सिजु केफ नामा इदि होननाय दं खाथियाव इयालागै फैनानै आं इयाव हमस्टे लाफैगोन होननानै थान्दै हैदोंमोन आरो ओमफ्राय जसावनो जस फैबाय मोनफैबायबो ओरैबायदि जादों बुहुद मेंदो